दिनै आं नोंथांमोननो खामाज रागनि सोमोन्दै खोन्थागोन। बिनानाव कल्पना स्वर्गियारि बिथाङा सोंहरदों। खामाज रागा जाहैबाय खामाज थाटनिफ्राय जोनोम जानाय मोनसे राग। बिनि जातिया सौरभ सम्पुर्ण। कमलनियार शुद्धनि मोन्नैबो निया बेयाव इउज जायो। आर'हआव रेखौ बर्जित खालामनानै खननाय जायो, जायनि जाहोनाव बेखौ सौरभ सम्पुर्ण होनना बुंनाय जायो। बिनि बादि स्वरा जाबाय गंधार माने गा। बिनिफ्राय संबादि स्वरा जाहैबाय नि। बिनि गायन समय रात्रि का दूसरा पहर माने हरनि नैथि प्रहराव जायो आरो बेखौ खननाय टाइमिंआ। आं नोंथांमोननो मोनसे शार्ट स्क्रिनशट होदों, बेखौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय आरो। दायो आरोह अवरोहखौ एसे आं नोंथांमोननो खननानै खोन्थानि। सा गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा। ओमफ्राय पकड़ा जाहैबाय नि धा मा पा धा मा गा। बेनो जाबाय बिनि बेसिक इनफरमेशन। ओके, थैंक यू।